बे भिडिअ'आ सोरबा रशमा बा सोरबानि नङा, बर' हारिनि थांनाय आरो थैनाय आरो जुक्ति आरो खोथानि सायावसो। बे मा रायजोफोर सिखावा माबायदिमोन, बेसेबां गेदेर आरो बबे जायगानि आं खिथागोन। बिनि सिगां पंकज इस्लारि सारा मा फोरमायदों माखासे गोनांथार खोथा बेखौ देखायग्रोगोन। बिथाङा जा समाव एमपिपि सायख'थिनि थाखाय केम्पेइन खालामदोंमोन, बे समाव दिपेन बर' बै समाव आबसुनि आफादगिरि, दाबो बिथाङा आबसुनि आफादगिरि, बिथाङानो भट बिनानै होनायाव सहाय खालामदोंमोन। नाथाय दिनै एमपि बिथाङा बर'निनो हेंथा बाथ्रा बुंबाय। दा बे बेलायावहाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जेबो रिएक्सन होआखै, बा बर'नि माखासे आफाद गौथुमाव बिथाङा जेबो रिएक्सन होआखै। मा बुंगोन सारा बे बेलायाव? खुलुमनाय थाबाय। नंगौ, दिलीप सुइकियानि मेइन भाव बा दिलीप सुइकियानि गोजौआव फैनाय बा एमपि जाफैनायाथ' जों बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि सानसे लिडार, जोंनि बिथां मानगोनां दिपेन बर'नि थाखायनो बिथाङा गोजौआव गाखोनो मोन्दों बा एमपि जाहैदों जों बुंनो हायो। नाथाय दिपेन बर' सारा बिथाङा मानो दाबो बुङाखै, बुंनो हायैनि खारना मा आरो बुङैनि खारना मा, खिन्थु जोङो मिथिदों, बै समावबो जों मिथिबाय थादोंमोन दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्टखौथ' नागारखाबायखौनो होनबाय। बे खालि माबाखौल' नेनानै दङ, सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सखौ नेनानै दं। जाबायमोनबो दे नागारसिगोन, टार्मफ्राबो जोब्बाय, गोबाव सम मावबाय, गावबो बुंबाय, गोदानाव गावनो मिडियायाव बुंग्रोदों जे आं गोबाव सम मावबाय, ओमफ्राय दा आङो गाहाय रिटायारमेन्ट लानानै माबा मोनसे जाथिनि थाखाय मावबावनोसै। जोंबो सानदों बे मोनसे पलिटिकेल लाइनाव फैगागोन, बा मोनसे ससियेल वार्कखौ मावनानै बिथाङा माबा जाथिनि थाखाय सिबिबावगोन होननानै। दिनै बिथाङा फैनाय लोगो लोगो लास्ट मुहुर्तआव बिथाङा राजनितिक नङामोनब्लाबो फुरा राजनितिखौ हाबनानै बिथाङा बिजेपिखौ देरहाहोनो थाखाय, बिजेपिखौ दिलीप सुइकियाखौ देरहाहोनो थाखाय बिजेपियाव हाबाखैब्लाबो बिजेपिनि जानानै बिथाङा फुरा खामानि मावबाय। आरो जों मिथिखाबाय बिथाङा बिजेपि जाखाबाय, आरो बिजेपिनिफ्राय जों मिथिखाबाय, बिजेपिफ्रा बुंबाय जोंनो बर'निफ्राय टप लिडार नांगौ, माने साब्रै साबासो नांगौ होनना बुंबाय। बिजेपि लिडारखौ नङा, टप लिडारा गासै खालि बिश्वजित दैमारिल' जाफैनानै दं। दा ओमफ्राय दिपेनफोरखौ मोनदेरबाय, जाबाय, दिपेनफोरखौ मोनबाय, आरो बे नागिरबावदों। दा माखासेखौ बोदोंमोन, माखासे दासिमबो जाथि सुं माबायाव थानायखाय बा दलाव थानायखाय बा जाथि सुङाव थानायखायसो थाङाखै। दा दिपेन बर'खौ सानबाय मा, ना दिपेन बर'खौनो बिसोर दा दिलीप सुइकिया देरहाहोयोबा, दिलीप सुइकियाबो सानदोंमोन गाव माबा जाबाय, गावनो दाना माने आसाम प्रदेशनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट, आरो बे प्रेसिडेन्ट जायोब्ला दिपेन बर'खौ देरहाहोगोन, दिपेन बर'खौ देरहाहोनानै बिजेपिनिफ्राय देरहाहोनानै दिपेन बर'खौ सिफ खालामनायनि बिथांमोनहा सिं प्लेन पलिसि दंमोन। आरो दा दिपेन बर'आ बेहाय जुदि एबसुनि प्रेसिडेन्ट कनफारेन्सआव जुदि गारखायोमोनब्ला बा हगारनानै होयोमोनब्ला, खोब सम्भब बे समनिफ्रायनो आरो बिथाङा बिजेपियाव मावगौमोन, आरो बिथाङानो बिजेपिनिफ्राय देरहालांनानै बिथाङानो सिफ जागौमोन। बे बिजेपिनि बे थांखि। खिन्थु दिपेन बर'आ गावनि भाइखौ दाननानै लाबाय होननांगौ ना मा होननांगौ जाखो जोङो बुजिनो मोनला, जे दिपेन बर'आ जे माबा मावनांगौ होननानै एबसुनि कनफारेन्सनि लास्ट पर्यन्त बिथाङा गावखौ माबा खालामाखिसै। ओमफ्राय मा माखासे समनि उनाव जे माने चार्जखौ गथायनाय जागोन, माने माबाखौ प्रेसिडेन्सिखौ गारनाय जागोन, माने गथायनाय जागोन होनबाय। खिन्थु बे समावनो डिक्लेयार खालामखायोबा गैला होननानै, खिन्थु चार्जखौल' उनाव गथायगोन होनोब्ला एसे मोजां जागौमोन। खिन्थु चार्जखौ माने प्रेसिडेन्टखौनो सेलेक्ट खालामाखिसै, प्रेसिडेन्टखौनो गारनाय जायाखिसै। दा बेवहाय एबसुनिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा एल' सानबाय मा जाखो, आरो मानो बे मोनसे सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स टार्मिनेटिं पिरियडआव मानो बे जिनिसा माने ब्रेक जाखो। नैबे जिनिसा गोबां एबसुनावबो, गोबां आनसलिकफ्रावबो बा जोंनि रायजो राजानाव गोनो गोथो जाथारदोंमोन, माबोरै जाखो। खिन्थु बेहाय स्रा जायोब्ला सोरबा सासेखौ प्रेसिडेन्ट जाबायमोन, आरो दिपेन बर'आ फुललि गारगोन। नोंखौ चार्जखौ होथोआबालानो माखासे दिल्लीनि प्रग्राम खालामनांगौ, माबा खालामनांगौ, बे थांखि दंब्ला चार्जखौल' होथ'आबाबो जाबायमोन। खिन्थु बे समनिफ्रायनो बिथाङा बिजेपिनि मावबाय थादों, आरो जों मिथिनो मोनदों बिथाङा बिजेपियाव थांनाय लोगो लोगो बिजेपिनि सिफ खालामखागोन दिलीप सुइकिया, बेजों खाथांखासैमोन। आरो दिनै बिश्वजित दैमारि सारनि खेथ्रआव जों बेखौनो बुंनो हायो। बिश्वजित दैमारिया सासे दिल्ली पार्लियामेन्टनि नर्थ इस्टनि टाइगार होनजानायमोन। बिथाङा नर्थ इस्टनि टाइगार होननानै जों बुङो। आं बिश्वजित दैमारि सारखौ लोगो मोन्दों बे समावनो। बिश्वजित दैमारिखौ जेला आंनि गथ'आव लोगो मोनबा बिथाङा जाफैगोन माबा, जों माखासे बे रायजोनि खामानि मावनायाव बा जों बिथांमोनावबो जोङो एसे माबा गभर्नमेन्टनि माबाफ्राव ओरै जाबाय बेखौ जों खोन्थाहैदों
हेल्प बिदोंमोन बेबायदिखौ जोङो जाहाथे चिफ मिनिस्टारनो बुंनानै होयो बेबायदिखौ खालामना होयो नाथाय माखासे समाव बिथांमोनहा बे गाव बुंबाय आं बुंबाय सार नोंथ' नर्थ इस्टनि टाइगारमोन जेराव माने 100 जननि बिथोराव नोंथाङा सासेयैनो ट्राइबेल मानसि सासेयैनो बर' मानसि जानानै नोंथाङा रायजो सभानि एमपि जानानैनो बे समाव टाइगार बादि जादोंमोन दिनै बेखौ नुहुरनानै बिश्वजित दैमारिखौ बाव दोनबाय थायोब्ला बे निश्चय बर'फोरनि थाखाय माबा मोनसे खालामबावगोन साननानै गिनानै नै जोंना बामोना बेखौ पलिसि खालामनानै लाबोनानै सार नोंथ' गावबुरासो जाफैबाय गावबो बुंबाय सिखार लाबाय जे आङो जेबो मावनो हाला जाथिनिबो बुंनो हाला पार्टिनिबो बुंनो हाला बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय आंनि सिगाङावबो गावबो सिखार लादों जे बुंनो हाला होननानै नोंबो दा आं सार नोंथ' गावबुरासो जाफैबाय माने नों ओरैबो जानानै बुंनो हाया ओरैबो जानानै बुंनो हाया खालि बेल' र' ओरै र' होननानै हमथानोल'सो हाबाय बै मालाय सोरबा दावराव खालामबा बेखौल'सो खालामनो हायो बिसारा जेला रायजो राजाफ्रा ज' जाबाय होनबासो डिक्लेयारल'सो होनो हायो दा बे खोथाखौ गावबो सिखार लाबाय दिनै बिश्वजित दैमारिखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लाबोनो हानायनि खारना मा बे दिनै एसेम्ब्लियाव स्पिकारा दिनै स्ट्रं मानसि नांगौ माने हिमन्त बिश्व शर्माया प्लेनिं खालामखानाय प्लेनिंखा बिहा बेना बेसेबां गोबावनिफ्राय प्लेनिं खालामखायो 5 बोसोर नङा 7-8 बोसोरनिफ्राय प्लेनिंखा बियो दिनै बिश्वजित दैमारिखौ लाबोनो हानानै बेखौ गावबोनो नङाबा बे उकिल गगৈ बादिखौ बा आमिनुल इस्लाममोन बादिखौ बेवहाय खुनु असमिया मानसिया स्पिकार जानानै होबथानो हानाय क्षमता गैयामोन दा दिनै बिश्वजित दैमारि थानायखाय हिमन्त बिश्व शर्माया बिराद पावार मोनदों हिमन्त बिश्वनि थाखाय बिश्वजित दैमारियानो सेकेन्ड चिफ मिनिस्टारनि समान खामानि मावदों बे दा बिश्वजित दैमारि सारा जोंनि थाखाय बा दिल्ली सुइकियानि थाखाय मानो बुंनो हादिया बा दाख्लै मारै आं मा खोथाय मारै बियो बुंदों दिल्ली सुइकिया आं बेखौ मोजां मिथियाखै होनना बुंबाय बिथाङा दाइभार्ट खालामदों आरो बिथाङा मिथिगौ मानो होनबा बिथाङाबो बुंनो हाया आरो दिल्ली सुइकियाखौ जेबो बुंनो हाया बिथाङा मानो होनबा बिथाङा बिजेपिनिनो सासे एमएलए जानानै बिथाङा स्पिकार दा खिन्थु बिथाङा दिल्ली सुइकियाया बे पलिटिकेल माबाखौ बा कन्स्टिटिउसनखौ मिथिथारै बे नङा दिल्ली सुइकिया मिथिगौ बे कन्स्टिटिउसन संबिधानखौ मिथिगौ नाथाय दिल्ली सुइकियानि बे बुंनायखौ जोंना बिश्वजित दैमारि साराबो बेखौ जेबो बिनि सायाव माने रियेल खोथाफोरखौ बुङाखिसै माने बेबो एरायनानै थाबाय दिनै बिश्वजित दैमारि सारा गाव मिथिनानै बुंनांगौमोन जे बे जिनिसा 6 शिड्युलआ मा आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकआ मा बेखौथ' मिथियैनि खोथा गैया दिनै दिल्ली सुइकियानि बेबादि बुंनायाव जोंनि बर' लिडारफोरनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा बिराद सन्देह बा बिराद गोसोआव आघात मोननाय दुखु मोननाय जे जों मानो थाखाय नांदोंमोन बा जोङो एथ'ग्राब हाजार मानसि थैदोंमोन दाथ' 5,000 बुङो 5,000आव आंबो सासे मुंख्लं न'खरनि 5,000आव आं 5,000आव गोग्लैनाया आंबो सासे नाथाय बे 5,000ल' नङा जे बे आन्दलनाव थैनाया 15,000निफ्राय 20,000नि गेजेराव जोंनि मानसि भिक्टिम जानानै थैदों खिन्थु 5,000खौ नैबे एफुनि उमुक होननानैल' डिक्लेयार होदों नैबे उमुक बिएलटिनि थैनाय नैबे उमुक दा एनडिबिनि थैनाय होनबाय नाथाय बिनि बादैबो जाय मानसिया बर' आन्दलनाव थांदों सोरबा बहाबा थांदों गारिनिफ्राय नाख्लाय जादों सोरबा बर'नि थाखाय नों बर' जोंनि मानसिखौ रैखा खालामदों सोरबा बाहेरायाव बुथार जादों सोरबा अनेक माबा हेरेसमेन्ट होनानै बुथार जादों पुलिसजों गावथारो नाथाय बे जोंनि पार्टि नङा बे जोंनि केडार नङा नैबायदि नारगारलायनानै जोंनि मानसिया बेनि 5,000 होनदों नाथाय बे नङा 15,000नि बारा जोंनि बर' मानसिफ्रा थैदों दा बे एसे थैनायनि बिनिमयाव जों दा बेखौ मोन्दोंमोन बे 6 शिड्युल जोङो बड'लेण्डखौ मोन्दोंमोन नाथाय दिनै जोंनिफ्राय देरहालांनाय सासे एमपियानो जोंनि एगेन्सि बुंबाय आरो दिनै दरं उदालगुरि जायामोन दरं उदालगुरि जानायाव जोंनि मानसिया जोंनि लिडारफ्रा सापर्ट खालामनायावसो दरं उदालगुरि जादों मानो होनबा 6 शिड्युलाव उदालगुरि हिसाबैनो जोंहा एक्सट्रा मोनसे सासे एमपि मोननायनि दंमोन नाथाय बेखौ रावबो प्रटेस्ट खालामहैयाखै दिनै जोङो बे एमएलए सिगमेन्टआवबो 15टा खालामबाय होनदों बे 6 शिड्युल एरियानि बिथोरावनो खालामनाय बै 15टा खालामनायाव दिनै बर' ट्राइबेलफ्रासो मानो 6टाल' जाखो नन ट्राइबेल जेनेरेलासो माने 9टा जाखो बे जानो मोनामोन बहाय गासिबो जाजोबमोन हय जोंना कन्स्टिटिउसन एमेन्डेड जानानै बे एमेन्डेड जानायाव 75:25 15टायाव बिसोरो साब्रै मोनो साब्रैबो मोनबामोन सिसे बुंजायो थेवबो जों साब्रै होबाय साब्रै होनबा बिसोरनिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभ ओंखारबायमोन जे साब्रैयाव एमएलए साब्रैयाव क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिरां बे मोनब्रैनि साब्रै बिसोर रिप्रेजेन्टेटिभ मोनो
बे जादों कन्स्टिटिउसनेल रुल बे रुल बा बे 6 सिडिउलनि जोंनि एग्रिमेन्टजों जानाय नाथाय बहायबो दिपेन बर' सारा बिथाङा बुंदों जे बै समाव जोंनाव माने बे एसेमब्लि 15तानि बिथोराव जोङो 8था 9था मोनबानो जागोन मा बे लजिकजों 8था 9था मोनसे रुल थायो गभर्नमेन्ट सालायाव मोनसे रुल कन्स्टिटिउसन थायो बे कन्स्टिटिउसन बे एग्रिमेन्टनि गेजेरजों बा जों 6 सिडिउल एमेन्डमेन्टजों 15थायावसो सारि मोनब्रै मोनगोन जोंना 11था मोनो बेखौ नाय आरो बेखौ माब्रै जादों माब्रै जानांगौ बिनि सायाव सरसा खालामनो मोनसे खोथाखौबो बुंनांगौ जोंनि सासे दैदेनगिरिया जानला मोनला बुंनायावनो नैबे दिलीप सुखियाम बादि बा सोरबा गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबनो बा जोंनि उइकनेसखौ बा जोंजे खमजरि बा जोंजे रोङा बेखौ मिथिनानै बे सुबिदाखौ लागासिनो दं दा बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां आं बेखौल' बुङो जों सांग्रां जानांगौ साफ्रोम नागरिकआ सांग्रां जानांगौ आरो साफ्रोम जोंनि इन्टेलेक्चुवेलफोर गोरोंफ्रा जाहाथे बयबो जाथिनि थाखाय खोथा बुङो आं बेखिनिखौ बुङो नोंथांमोना सारनि बिबुंथिखौ नुबाय दानिया नायदो सिखावफोरखौ माइनर नालाय मोखां देखायनानै नैबे गेदेरसिन लास्टनि ओरैनिया बे जाहैबाय दाउलिगुरिनि मुं लाला आं बिफाया खरदे बे 18+ जानाय ओमफ्राय क'क्राझार दाउलिगुरि सासेया थिपकाय श्रीलंकानि बिमाया आरो बेमारिबाव केन्सार ना माबा जानानै दं बिफा गैया उन्दैसिन बेनो सासेया बंसि जरानि बिमा दं बिफा दं बेना बेबायदि आरोना थ' सोरबा सरकार फैबावोबा आरो सिखाव बांसिन जाबावगोन बायदि नुदों नेक्स्टआव बायसान्स फैयोबा सेसखासै बर'फ्राथ' क्राइसिसाव गोजाखादाय आंनि नुनाय आरोना बेखिनियानो लाभ इउ अल दोनथ'बाय